परिबर्तन सोलायनाय परिबर्तन नांगौ बा सोलायनाय नांगौ बै दिनैनिफ्राय मा होनो 5 बोसोर आगोलाव जोंनि बिटिसि ओनसोलाव परिबर्तन नांगौ सोलायनाय नांगौ होननानै गोबां दावराव जादोंमोन बै समाव बिदिनो जों गामियाव जोंहानि न' खाथियावनो सानै बोराय बुरै मानिबा कारनाव नांलायलायबाय बोराय बुरै ओरैबायदि नांज्लायबाय समाधान गैया लास्टआव बोराया बुंबाय आं बे न'आव दिनैनिफ्राय थालिया थांनोसै आं गुबुनाव अखानायै बोराया गानै जोमै ओंखारलांबाय सिमला बाजाराव उद्देश्य गैया बोराया बाव थांगोन जायखिजाया बुरिजों नांलायनानै थांदों बासआ ओरै खोलाहा मोखां जानानै दं बे बासआव सोङाखै गाखोहैबाय बासआ दसे उनाव खारबाय खारनानै बिदिनो थाङै गुवाहाटि सौहैबाय बासआ खिन्थु बोराया मिथिया गुवाहाटि नामा गुवाहाटियावबो थांफेराखै गुवाहाटियाव मोनहैबाय आदाबारियाव राखिहैबाय बहुत मानसि गुवाहाटियाव गारि गुरा बहुत होंगो दोंगो गोजौ बिल्डिं सानबाय बोराया बाब गुवाहाटिया बिदिसो आं थांफिननो हागोन ना दा आन्दायगोन सानबाय बोराया दसे उनाव बै मा होनो सिटि बास बेनि मानसिफ्रा बुंबाय भाङाखर बोराया सानबाय भाङाखरखौथ' आं खोनादों बेवहाय बेमारि मानसि लाङो जों गामिनिफ्रायबो लांदोंमोन आं गोसोआव दङ खोनादों नायहैनायनिसै आं भाङाखरा माबायदि बै सिटि बासाव गाखोबाय थांबाय थाबाय मोनसे समाव भाङाखर मोनहैबाय राखिबाय बोराया ओंखारबाय जोबोद गिदिर मोनसे बिल्डिंआव हाबहैबाय बोराया हाबहैना नुबाय आसोल बे भाङाखरनि मेडिकेलाव हाबहैफ्लांदों बोराया बिदिनो मा जानायसै हाबहैना नुबाय बेमारि मानसिफोरखौ सोरबाया थैला लिला गाबसाव खुसाव सोरबाया थैबाय थैनाय बे मानसिजों बेमारिजों थांफाग्राफ्रा मा होनो गाबसाव खुसाव बिदिसो भाङाखरा दसे उनाव नुबाय मोनसे जायगायाव साबासो मानसिया मोखां नायज्लायज्लाय गसंनानै नेनानै दं बोराया थांबाय थांनानै नायबाय मा नायदों मा नुबाय दं मा नायबाय दं माने बै मानसिफोरा लिफ्टआव गाखोनो नेबाय दं लिफ्टआव गाखोफैदों ना रायजोफोर बै टाउनफोराव थायो बरपेटा रड गुवाहाटि नलबारि बायदिफोराव थायो लिफ्टआव गाहायावबो थांनो हायो गोजौआवबो थांनो हायो गाखोना बे नेबाय दं मानसि साबासो ओमफ्राय बोराया लिफ्टखौ मिथिया गाखोफेराखै मा होनो नायबाय बोराया दसे उनाव सासे बोराय मानसि थांबाय गाखोबाय थांबाय दसे उनाव सासे सेंग्रा मानसि फैबाय बे लिफ्टजों गाखोनानै आरे बोराय मानसिसो थांदोंमोन दालाय मा सेंग्रा मानसि फैखो थांबाय दसे उनाव सासे बुरि मानसि गाखोबाय थांबाय नाथाय दसे उनाव सासे सिख्ला मानसि गाखोना फैबाय बे लिफ्टजों गावबा गाव डिउटि सानबाय बोराया बै बुरि मानसिया सिख्ला जाना फैबाय बे लिफ्टआव थांनानै साननाया भुल जादों बोरायनिया दै साननाया भुल जादों बै मानसिफ्रा दि होनदों सोलायनाय नांगौ परिबर्तन नांगौ आसोल जायगाया बेवहायसो दं माने सोलायनाया परिबर्तना बेवहायसो जायो इमान मोजां सुबिदाखौ जोंनो खोन्थायाखै सानबाय बोराया आंबो रावनोबो खोन्थाया आंबो न'आव थांनोसै आंनि बुरिखौ लानानै फैनोसै बेयाव गाखोनानै जोंबो सेंग्रा सिख्ला जानोसै थांबाय बोराया न'आव थांनानै बुरिखौ खोन्थाबाय बे जायगायावसो दङ सोलायनाया परिबर्तन जानाया बुरिया सिख्ला जायो बोराया सेंग्रा जायो बेवहाय जों थांनोसै गाखोनानै सेंग्रा सिख्ला जानोसै जोंबो रावनोबो खोन्थाया थांबाय थांनानै थिग बे जायगायाव भाङाखराव बे लिफ्टनि खाथियाव गसंहैबाय
गसंनानै बुरिया गाखोग्रोबाय थांबाय थांबाय गाखोलांबाय थांबाय दसे उनाव सासे मोजां धुनिया सासे सिख्ला नार्स गाखोबोनानै ओंखारबोबाय बे लिफ्टजों बोराया फाग्लाया सानबाय गावनि बुरिया सिख्ला नार्स जाना फैबाय भुल जादों आसलते बोरायनिया खिन्थु साननाया सानदों आरो आयु इमान मोजां धुनिया आंनि बुरिया सिख्ला जाबाय नार्स जाबाय इमान धुनिया थौदो बुरै न'आव थांनोसै सानैजों मोजाङै रायजो जाहैनोसै ग्रें ग्रें आखायाव हमना बोबाय गोबाख्रब बायबाय बे नार्सआ दाख'बाय बोरायखौ रायबाय मा अभद्र बेबहार खालामदों नोंलाय आंखौलाय हा आंनि मा जायो नोंलाय मानो आखायाव हमदों आं मानो आखायाव हमदों दे बिदिथ' नङाना ओमफ्राय बोराया जाबाय फैदो बुरै फैदो बुंबाय थाबाय खिन्थु मालाय बे नार्स हिन्जावसो मालाय गावनि डिउटियाव फैदों बेखौ नुनानै खाथिनि मानसिफोरा बोरायखौ हमनानै दोबोदला दामबाय बुबाय थै रनारनि गबाय दसे उनाव पुलिसफोरा हमनानै लकापआव दोनबाय बोरायखौ बोरायनि बे सोलायनो नागिरनाय बे परिबर्तन जानो नागिरनाया आद्रा जाबाय थुंगिबाय थारमाने साननाया भुल जादों बिनिया मालाय मानिबा थाखाय परिबर्तन नागिरदों सोलायनो नागिरदों नङा होमबा बोराया बेखौसो नागिरदों बे बोरायनाया भुल जादों जायखिजाया दै आच्छा